फैदा देलायनायफ्रा थांसै एभ्रिवान नोंथांमोन बयखौबो आंनि बे जेके नार्जारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नै जोंहा मेला जाहैनो रेडि हेलौ गाइस नै मावजियाबो थांफानोसै जोंना मावजियाबो खालामथारबाय मावजियाबो थांफानोसै मेला जानो थांफानोसै मेला जाहैसै गाइस मेला जाहैनोसै लोगोफोर नै मेला जाहैग्राफ्रा आयु बुरजा जाथारबाय बुरजा जाथारबाय जोंखौ खेबनाया नै लामा नायदों सासे दोनसै मायाव नाय सासे एब्रि नागिरबाय मा खर' लावदुम दङ गावनि खर' लावदुम मायासो जि मोजां नै माया नै मा केमेरा खेबनाय जाखो बे ओमफ्राय जोमैखौसो खेबबाय माया माइ बियो माइया नै गोथां मेला जानो थांग्राफ्रा नै बेटारि गारि लारि लारि दंथारो नै बेटारि गारि फैगौ हनै बेटारि गारि मेला जानो थाबायग्राफ्रा खोमसिबाय लोगोफोर थांबानो आजानो माबा बिदन बायनानै हो मेलायाव सफैबाय गाइस जोंहा नै आयु लाजिलायबावो बिसमुरि सिङाव थानाय दाउखिथु गामियाव जादों मेलाया लोगोफोर लोखि फुजा गाइस लाइटबो गैया दखाना माखौ लाखो सिलायालाय माखौ लाखो मा गेलेखो जों लागो नालाय गामला गुमला गासिबो 10 थाखाजों जानो मामाया 10 थाखा जाखो आयै पास नाम्बार ओमफ्राय मोननै लाखादों मोननै लादों आयै नङा नोंसोरनो नैबे 6 नाम्बाराव होनाय नायसां 6 नाम्बारजों 3 नाम्बारजों 6जों 3जों औ बारलांबायसो गैया जायासै 10जों नैबे माबाजों होदो 8जों 10 8 औ 10 थाखा 40 जाबाय औ मादैनि नै एगावसो जाहैबाय गैया आनपेड मेगनानो आलदा हायसना बेखौ नांगौनो नै बेखौ बेटारिखौ आङो माबायाव होनसै दुइयाव 10 थाखा दुइना 10 थाखा न'याव जाबाय ओइ जाया नों होनायखौ लांखानोसै आयै आयै माथो वानावसो जाबाय 20 थाखानो बेहा गिदिरा आदाव 10 थाखा आदाव
जाबाय मायाव ज' जादों मोनबाय सिदुआव होनजा सिदुआव जानोनो रोङाहाय माथो आठ नाम्बाराव होनायलां 8 नाम्बारावनो 10 थाखा जाबाय बुनै आयो एसे बुरैलायबाय 4 नाम्बाराव 10 नाम्बार जायदो दसाव ओइ मोनबाय सासे गामलाखौ लाखौलाय लादो ओइ गामलाखौ लानोसै आयु सिलाय जाबाय सिलायानो गामला जाबाय गामला लाबाय गामला मा नै जाबाय नि बेखौ मोनगौमोनदां नों गोजौनाय खोनाया जोबखाथानसेयावसो हरबाय नालाय बोरै जाम्बा दे गेलेदो दे 10 बार' होनसै ने 10 थाखानिखौ गेले 18 नाम्बार जाबाय दे Ai, ada ngồi ăn. Ayu, siêu thế này vậy. Ra जायासै खोमसि खोमलाव ना सायबाय मेला जाना फैनानै ना मागुर सिंगि गासिबो ना मागुर सिंगि गोजा आंखौ नेबाय थादोंनो जानो बिमाया गोबावनिफ्राय बुथुमनानै दोनबाय थादों बेखौनो सायबाय दा माथो खालामनो टाइम पास बेफोरनोसै भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय बाय